खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। दा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै लादो। बिदिनो गोदान अपडेट बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। दा जोंहा सेल्फ इनुमेरेशन सेन्सासनि फर्म फिलआप खालामनाया जोंहा सोलिगासिनो। 2 आगस्टनिफ्राय जोंहा 16 आगस्टहालागै जोंहा सेल्फ इनुमेरेशना जोबगोन। बिनि उनाव जोंहा 17 तारिखनिफ्राय जोंहा 15 सेप्तेम्बरहालागै जोंनि बे इनुमेरेटर्सफ्रा थाङै न'आव भिजिट खालामहैगोन। नाथाय जोंहा सेल्फ इनुमेरेशना गावबागाव खालामनाया बे इम्परटेन्ट नङा। बेसिकेलि बियो अपसनेलसो। नों गोसोबा खालामनो हायो, गोसो गैयाबा थानो हायो। बेयाव माने जुदि नों बेयाव खालामाब्लाबो इनुमेरेटरफ्रा थाङै नोंनि न'आव डाटाखौ कालेक्ट खालामहैगोन। 33 था कुइसन सोंगोन, नोंथाङा बेनि कुइसननि एन्सारखौ होनांगोन। नोंथाङा जुदि फर्मखौ साबमिट खालामबाय, जुदि मिस्टेक जायोब्लाबो जेबो सिन्था खालामनांगौ गैया। जोंहा इनुमेरेटरफ्रा बेखौ रिकारेक्ट खालामफिननो हानो हागौ। जोंहा सेन्सास जोंनि बेखौ खालामनायाव जोंहा मा बेनिफिट्स जानो हागौ? दा बेनिफिट्स होननानै बुङोब्ला जोंहा बिनि गेजेरजों जोंहा गभर्नमेन्टआ मोनसे सोलोंथाइ लानो हायो जे बबेयाव गोनांथिया बांसिन, जेन' बबेयावबा मायाव स्कुल गायसननांगौ, मायाव वेलफेयार प्लानिं खालामनांगौ, बिनि सायाव गभर्नमेन्टआ मोनसे राहा लानो हायो। गोनांनि खोथा बुङोब्ला मानो थाखाय सेन्सासआ गोनां, एसटिआव बेसेबां पपुलेसन दं, एससिआव, अबिसिआव। दा बुंनो थाङोब्लाथ' दा बाथौजों धोरोमनिबो खोथा फैदों। दा अनलाइन फर्मावथ' बेखौ नुनो मोनाखै, नाथायबा जेब्ला इनुमेरेटरफोर फैगोन अब्ला बियो रिलिजना थाफागोन ना मागोन बेखौथ' मिथिलिया। जेब्ला फैगोन अब्लासो मिथिसिगोन। जायखिया नोंथांमोना खालामोब्ला माने टाइम सेभनि थाखाय बेखौ खालामनानै लाखानायाबो मोजां। माने गावसोर फैबाय, नायबाय डिटेल्सफोरखौ, नोंहा फिननायफोरखौ होना नोंहा सानै हयै जुदि फर्मखौ फिलआप खालामखायोब्ला माने उनाव गोरलै जायो। स' भिडिअ'आ बेखिनियानोमोन। भिडिअ' आरो माबाफोर फर्म फिलआप खालामनायाव कनफिउजन जादोंबा सोंहरनो हागोन कमेन्ट सेक्सनाव, आं रिप्लाइ खालामगोन। स' चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।